Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ टारगेट आसाम पुलिस एसआई बेनिफ्राय कनस्टेबल एबीयूबी कमांडो लेभेलाव स नोंथांमोननि फैगासिनो दङ दा बेनिनो एसआई नि एग्जामनि सायाव डिसकास खालामगोन बे एग्जामखौ माब्ला कन्डाक्ट खालामगोन लोगोसे कनस्टेबल एबीयूबी खौ नोंथांमोना मैया मोनसे भिडिअ मोनदोंमोन लाइभ प्रुफ जे ग्राउन्डआ माबादि कन्डिशन दङ नायाखैब्ला स डिसक्रिप्शनाव भिडिअ दङ नोंथांमोना नायनानै चेक खालामबानो जाबाय स टारगेटआ नोंथांमोना गोबां सिगांनिफ्रायनो दंगासिनो दङ नोंथांमोननि कमांडो लेभेलाव एसआई लेभेलाव बेनिफ्राय एबीयूबी कनस्टेबलाव बेनो जाबाय 2024 आव गोदान साख्रि नोंथांमोना आसाम पुलिसावहाय जयनिं जानो थांगासिनो दङ स बेखायनो नोंथांमोननि बिग टारगेटआ जाबाय प्रेक्टिस बेनिफ्राय एग्जामनि थाखाय रेडि खालामनाय स जों बेखौ डिसकास खालामगोन नेक्स्ट लेभेलाव आरोबाव लोगोसे जों दायो थांगोन अफिशियेल साइटआव जाय नोंथांमोना बड' इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामबानो जाबाय साख्रिनि आपडेट्स नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन दा जों फैबा अफिशियेल साइट एसएलपीआरबीआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि अफिशियेल नटिसआ साडेनलि बेयाव रिलिज खालामगोन एडमिटनि बागै आरो लोगोसे एग्जामनि बागै स बे ग्राउन्डआ नोंथांमोना अके जाथ'वाखै दासिमबो जेरावबो खालामथ'वाखै दा बेखायनो रिलिखौ नायोबा मोननै अपसन दङ मोनसेया जाबाय 26 जानुवारिनि सिगां जागोन आरो लोगोसे मोनसेया जाहैबाय 26 जानुवारि उनावहाय जागोन एबा फेब्रुवारि फर्स्ट उइकआव जानायनि चान्सआ दङ स मानोना 26 जानुवारियावहाय प्रग्राम थायो स बेखायनो बेनि सिगां जानो हागौ आरो जुदि जायाबा स नोंथांमोना फेब्रुवारियाव जानायनि चान्सआ दङ कनस्टेबल हिसाबै स गोबां सानो हागौ अफिशियेल नटिस गैया नाथाय मोनसे बाथ्रा होनदोंमोन गभर्नमेन्टआ मार्चआव साख्रि होगोन दा बेखौ लानानैसो गोबां जायनाखि भिडिअ खालामो बिथांमोना खालामगासिनो दङ जे जुदि मार्चआव साख्रि होगोनबा स प्रसेसा स्पिड जानांगौ बेखायनो मार्चआव साख्रि होनायखायसो गासैबो एनालाइज खालामगासिनो दङ स जायफ्रा एनालाइज होदोंखौ मिथिगौ स नोंथांमोना बुजिगासिनो दङ स बेनिफ्राय एसआई नोंथांमोननि माखासे एग्जाम जानो गोनां दङ बेनो जाबाय एवीएसआई कमांडो एसआईआवहाय स बे एसआईआ जोबोर इजि प्रसेस एग्जामल' खालामग्रोनांगौ बेनिफ्रायसो फिजिकेल टेस्ट जागोन बेखायनो एसआईआव एग्जाम जानायनि चान्सआ फैगासिनो दङ स एग्जाम जानाय लोगो लोगो नोंथांमोना माखासे काट अफ वाइसआवहाय फिजिकेल टेस्ट खालामगोन आरो एडमिट मोनगोन स दासिम एडमिट कनस्टेबलनि एसआईनि जेबो गैथ'वा जेब्ला नैबे ग्राउन्डआ गासिबो अके जागोन नोंथांखौ एड्रेस हिसाबै एबा ग्राउन्डनि नोंथांमोना एडमिटखौ मोनगोन आरो बेयाव थांनानै फिजिकेल टेस्टआव नोंथांमोनाहाय होनो हागोन स बे गासिबो अके जोबखा नाथाय नोंथांमोना एसआईआव माबादि एग्जाम जागोन बेखौसो बेयाव डिसकास खालामगोन जे कम्बाइन एग्जाम जागोन कमांडो एसआई दङ बेनिफ्राय यूबीएसआई दङ बेनिफ्राय नोंथांमोननि कनस्टेबल लेभेलाव फिजिकेल टेस्ट जाग्रोगोन नाथाय एसआईआव एग्जाम जागोन स बेनिफ्राय एसआई होनोबा नोंथांमोना रिटेन एग्जाम जाग्रोगोन नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जाम वेमार स्टेआव जागोन नोंथांमोना पेपारखौ मोनगोन अफलाइन हिसाबै 100 कुइसन थागोन एन्ड नोंथांमोना मोनसे हायोबा 1 नाम्बार मोनगोन आरो नेगेटिभ मार्किं दङ 1/2 आरो लोगोसे नोंथांमोननि फरायबाय थानाया जाहैबाय नोंथांमोना इंलिश कम्प्रिहेन्सन फरायगासिनो दङ बेनिफ्राय हिस्टरि अफ आसाम एन्ड इन्डियानि नोंथांमोना फरायगासिनो दङ फरायनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना जीके फरायनांगोन लोगोसे एप्टिट्युड दङ बेनिफ्राय लजिकेल रिजनिंबो दङ स बेनिफ्राय कुइसन दानखागोन आरो बे एग्जामाव नोंथांमोना बर'जों एग्जाम लिरनो मोनगोन इंलिशजों एसामिसजों नोंथांमोनाहाय लिरनो मोनगोन एन्ड एग्जामाव फार्स्ट जाबासो नोंथांमोनखौ लांगोन काट अफ वाइसआव 1:5 लांगोन बेनो जाबाय रानिं खालामनो स रानिंखौ नोंथांमोना खायसेया गोरा मोनगोन एसआई लेभेलाव जायफ्रा प्रेक्टिस खालामाखै स बेनो जाबाय आरो जायफ्रा खालामदों जोबोर इजि 1600 मिटार्सल' नोंथांमोना खारनांगौ आरो बेयाव फार्स्ट जाबानो मेरिट बेसिसआव नोंथांमोननि साख्रि जागोन स बेनिफ्राय हिन्जावफ्रा 800 मिटार्सखौ खारनांगौ हौवाफ्रा 1600 मिटार्सखौहाय खारनांगौ स बिनिफ्राय ओभारअल सेलेक्शन प्रसेसा बोरै जागोन जों डिटेल्सखौ नायनोसै स लं जाम्पखौ नोंथांमोना नायदो एक्सेलेन्टखौ मिथिखागौ बयबो बेखौ बुंलायला एन्ड बेनिफ्राय जों ओभारअल जोङो सेलेक्शन प्रसेसखौ नायनोसै एनसीसी स एनसीसीआव मेक्सिमाम थाया टेनसन दाला रिटेन एग्जामाव 100 मार्क्सनि एग्जाम जागोन फिजिकेल टेस्टआ 40 गासै 150नि अरेलखौ लाफानानै स नोंथांमोना बेनि गेजेराव 75 प्लास टारगेट खालामनांगोन नोंथांमोननि काट अफ वाइसआव थांनो स बेनिफ्राय एसआईआव मोननै रोखोमनि दङ बेनो जाबाय एबीएसआई माने कमांडो बेयाव नोंथांमोननि रानिंआ 4.8 किल'मिटार खारनांगोन एसे गोरा जागोन बेनिफ्राय 2.8 खारनांगोन हिन्जावफोरा स बे एसे आलदा जागोन नाथाय यूबीएसआईआव 1600 मिटार्सल' स बेनिफ्राय कनस्टेबलनिया नोंथांमोना मेक्सिमाम चान्सखौ नुहुरबाय दानि फिल्डखौ नायोबा नोंथांमोना फेब्रुवारि फर्स्ट उइकआव जानायनि चान्सआव दङ आरो जेसेबांनो प्रेक्टिस खालामनो मोनगोन नोंथांमोना एसेबांनो नाम्बारखौ मोनगोन आरो लोगोसे प्रेक्टिसा मोजांबो जागोन स बेनोमोन एन्ड नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन कमांडोनि बागै सिलेक्शन प्रसेसनि बागै A to Z भिडिअ फैगोन बड' इनफो इउटुब चेनेलाव